피아노 있죠? Hello everyone. So, dah dongpuy yang studio. Video recording lagasino dong, Mr. Winner Basuntari ini. Dah dini voice dubbing final dubbing jagan. So, logofor nongdamoना video ko naini step बानायलांबाय थादो. Garbonai mezi Gasakhang bana Gazang sumane Fatilai mani ma bustu de Bunai ba Robjoti Fatilai bisyakai mani ma bustu de Divorce rakai divorce No relation. Nonton nanelamबाय Nonse ikuna I sabsin da साबसिनमोन आरो बे साबसिनानो Meaningखौ बुजिग्रोदोब्रा Noise Gausrana yang gelai nongamen Theuba nang angkho nagarlambai Barai burkhaina dangan megonni nazarkhau जोङो रुपजुथि दा बिथाङा एसे बेस्थ' Dabu burkhayo सिनायखायो दा बिथांखौ बयबो एसे नायहरलाय आरो जाय Hello. दा बिथांखौ दा बिथांनि स्टुडिअ'आव दंफैयो जोङो दा मिस्टार विनार बिथांनि एसे इमोसनेल रमान्टिक सं फैगासिनो दङ गोरबोनि दाहाखौ नामा दहायनो बोरै सोखाना लागोन बिखानि गारायखौसो आंनि खाथियावनो नों गावनि लोगोरिजों बेरायनाय मिनिलायनायखौ आच्छा आंनाव मोनसे खोथा सोंनो बे मेथाइखौ नों माला आपल'ड खालामगोन माला माने रबिबार समबार ना स' मेथाइखौ थाबैनो हगारगोन नोंथांमोना नेबाय थाबानो जाबाय